खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 14 आगस्ट 2026 मायथाइ एबा 28 सावन दान 1433 मायथाइ सुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि रांखान्थियारि बिथिङाव मोजां फिथाइ लागोन। खामानि थिलियाव नोंथांनि साखाफारा आरो लोगोफोरजों गोरोबलायनाया जेथोगोनां हाबाफोरखौ मोजाङै फोजोबगोन। फालांगि फेहेरनायनि फारसे नाजानाया फिथाइ होगोन। नखराव रंजानायनि आबहावा थागोन आरो सोरबा मोजां मोनजानाय सुबुंनि फैनाया जाथावना। सावस्रिया गोख्रों आरो मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृषभ राशि। दिनै शुक्र ग्रहनि मोजां थासारिनि थाखाय आरिमु, फेशन, मिडिया आरो बेसेनगोसानि मुवाफोरजों सोमोन्दो थानाय फालांगिरिफोरा गोबां रांखावरियारि मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि खामानि मावनायनि रोखोमा गुरै आरो समायनाखौ बांहोगोन। गोदान फालांगियारि सोमोन्दो गायसनगोन। जुलियारि जिउआव गावजों गाव गोरोबलायनाय आरो मोजां मोनलायनाया गोथौ जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों जोंथि गुफुर गाब। मिथुन राशि। नोंथांनि सोरजिलु आरो गोख्रै थिरांथा लानो हानाय गोहोआ नोंथांखौ दिनै खामानि थिलियाव आगानसे सिगां लाखिगोन। फालांगियारि दावबायनाया गोदान खाबु आरो मोजां फिथाइ होगोन। नोंथाङा मेलेमारि सावरायनायाव गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनग्रा लोगोरिजों मोनसे गोजोनथाव सम मोनगोन। गोसोआरि गोजोन आरो देहायारि गोहोआ लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। कर्कट राशि। दिनै नोंथांनि नोजोरा नखरारि जिउनि समानथाय आरो सुख सुबिदाफोरखौ बांहोनायनि सायाव थागोन। हा सम्पथि एबा अट'मबाइल सेक्टराव रां थिसननायनि बिथांखि लानो हायो। गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि बोसोनजों मावख'आव थाबथानाय प्रम'शनफोरा लामाखौ बेखेवगोन। नखरजों लोगोसे दावबायनो हानायनि खाबु दं। देहाया सरासनस्रानिख्रुइ साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रुपा एबा क्रिम गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि दैदेननाय गोहोआ बांगोन। खुंथायारि, आयेनारि एबा राजखान्थियारि बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा जाफेरै जाफुंसारनाय आरो मान मोनगोन। मोनसे गोदान फालांगियारि गोरोबथायाव सागान होनायनि जाथावना दं। नोंथाङा नोंथांनि नखरारि बिबानफोरखौ मोजाङै मावफुंगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। कन्या राशि। नोंथांनि गोख्रों सानथांखिफोर आरो खामानि थिलियाव गेबेंथिया दिनै गिदिर फिथाइ लाबोगोन। बे साना बेंकिं, सीए आरो एकाउन्टजों सोमोन्दो गोनां रोंग'थि गोनां सुबुंफोरनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। हरखाब रांखान्थियारि मुलाम्फाया रां दोनथुमनायखौ बांहोगोन। बादायारि आनजादनि बिजाथिफोरा मोजां खौरां मोनगोन। डाइजेस्टिभ सिस्टेमखौ एसे जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। तुला राशि। शुक्रबारनि बे साना नोंथांनि जिउआव जौगागोन आरो नोंथांनि रांखान्थियारि हालोदाव दावगागोन। सोरजिलु दारिमिन, लाक्जारि आरो इन्टेरियर डिजाइनिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय बेयो मोनसे गिदिर प्रजेक्ट लानायनि सम। नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय मोनसे अनथोब होनाया गोसोखौ खुसि खालामगोन। सावस्रिया मोजां जागोन। गावखौ गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों आकाहि गाब।
वृश्चिक राशि, नोंथांनि रादाय होनाय आरो नोजोरारि थिरांथाफोरा दिनै नोंथांनि जिउ राहाखौ मोनसे गोदान दिथा होगोन। कनस्ट्राक्शन, इन्जिनियारिं आरो फार्मासिउटिकेल सेक्टरफोराव नांथाबना थानाय सुबुंफोरा गोदान कन्ट्राक्ट मोननो हागोन। गोजाम फारागथिफोरखौ सुस्रांनाया सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। मोनाबिलियाव मेडिटेशन एबा यगा खालामनाया गोसोखौ गोजोन होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गाब। धनु राशि, दिनै गोजौ सोलोंथाइ, फोरोंनाय आरो बुहुमनां फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे सनानि खाबु लानानै फैदों। नोंथांनि बोसोन आरो मावखान्थिफोरा लोगो आरो गागि मोन्नैबो सुबुंजों बाख्नायजागोन। आयनि उफ्रा फुंखा खुलिनानै रांखान्थियारि बिथिंखौ गोख्रों खालामनाय जागोन। नखरनि सोद्रोमाफोरजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोमो गाब। मकर राशि, नोंथांनि आखा-फाखा आरो आब्रुथि गोनां आखुआ दिनै गिदिर जाफुंसारनायनि बिथा गायसनगोन। कर्परेट सेक्टराव नोंथांनि दिन्थिफुंनायखौ गोजौ बिबानगिरिफोरा बाख्नायगोन। गोलाव समनि रां थिसननायनि सानथांखिफोरा इयुनाव गोबां फिथाय होगोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां आरो गोहोगोरा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों सिलर गाब। कुम्भ राशि, दिनै आईटी, सफ्टवेयार, इनोभेशन आरो डिजिटेल प्लेटफर्मजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय जारिमिनारि मुलाम्फा लाबोनो हागौ। नेटवर्किंनि गेजेरजों गोदान बुहुमनां सोमोन्दो दागोन, जाय फालांगियाव मोनसे माइल खुन्थिया जागोन। नोंथाङा लोगोफोरजों रंजाथाव सम मोनगोन। नोंथाङा देहायारि सांग्रां आरो सावस्रिगोनां मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि, गोसोआरि सांग्रांथि आरो फालांगियारि रोंग'थिनि गोमोथाव गोरोबलायनाया दिनै नोंथांखौ रांखान्थियारि आरो गोसोआरि जौगाथाय होगोन। बायजोनिफ्राय लाबोनाय दैथायहरनाय एबा गुबुन हादोरारि कम्पानिफोरजों सोमोन्दो गोनां खामानिफोराव हरखाब बांगोन। नोंथाङा धोरोम आरो दान होनायाव गोसो जागोन। नखरनि गोजोन थागोन आरो सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।